हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव आरोना नोंथांमोना माने भिडिअखौ नायलांब्लाथाय माने आसरित जागोन आरोना मानो होनना बुङोब्ला सासे मानसि बिथाङा माने हाग्रा गेजेर बा हाग्रा सिङावसो थायोमोन आरो बे मानसिया बियो मानो होनना बुङोब्ला थाय खमसे खम दान मोनसेनि बारलांबाय होनना बुंनानै मिथिदों आरोना बुंनाय बायदिब्ला हाग्रायावनो थायो जायो बावनो ना अखा ना मा जेबो मिथिया आरो माने हाग्रा सिङावसो थायो मानसिया गामिनि बेसेबा माने हाग्रा बारि आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ माने जोबजासे नायबाथाय आसरित जागोन आरोना साननो गोनां खोथा जोबोद दुखुनांथाव खोथा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायजोबबानो जाबाय आरोना माने बुजिजोबगोन नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय माबाव बोरै थायोलै बे हारसिं थ'थ' आगलासो जागोनलै बाव थायोना वा हाग्रा बारि हाब जेबो गिया नामालै बियो मोनबाय मानसिखौ बे जनाजों ओंखारलांना हाग्रायाव थाहैबावबाय बै सिङावसो आयौ आयौ होद बा नुदोंना जायगाया बाप बाप गिलु बालु जायगा बोरै थायोलै बेबाव जिफ्रालाय गाबोन नैबेनो मानसिया नैबेनो दै थांसै नायदो नै माबायदि एन्जर गुदुं बायदि बेजों हाबो नै थाराय बारि गेजेराव अखा हाबो बावनो थायो नायदो नै नायदो संनायफ्रा बा नै बे प्लास्टिकआवनो थायो नायदो हारा गेजेराव नायलाय नै बोरै गिलु बालु नै बावनो थायो बावनो उन्दुयो बेयाव उन्दुयो ओमफ्राय बियो आयो थोद अखा हाबाबो माने बाव थायो आरो बेने होद गिलु बालु नायलाय लामाया बेजों हाबसोबोनांगौ हाग्रा गेजेराव होद थुरु थुरु जायगायानो गैया बा बोरै बोरैलै गोलैलाबायसै माथो बै नै माला बोरै मानसियानो गसंजाया हाग्रा गेजेरावसो बेनो नायदो होमबा आयु थैगोनलै बेनो हाब्रा लामाया होद नायदो नै ओइ नै बाव थायो हाग्रा जरना गोजा न' गैया रावनिबो जेरैबो हाग्रा बावनो हर सान मास मोनसेनि बारबाय थानाया होद बेसेबां जरनायाव थायो बे नाय मानसिखौ जों दायो न'आव लांनो नागिरदों बे मालफोरखौ दा मोना मोना रोगासिगोन न'आव लांना दोनहैगासिनो मानसिखौ नायदो जायगाफ्रा नै दैजों फैनांगौ हाग्रा गोजा नै नाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुदोंबा अननानै शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोननि जायगायावबो बेफोरबायदि थायोबा अननानै सापर्ट खालाम बुजाय आजाय न'फ्राव दोन आंबो मोनथिथारामोन दिनै मोनथिनानै फैफाबाय आं ओइ मानसिया स' नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानांगौ मानो होनबा माबे हाग्रायाव थायोमोन मानसिया हाग्रायावसो थामारोमोन आरोना थेंक इउ